साखाथि गामिनि लाइमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि माने आंनि मुङा नमिता दैमारि माने जों सिगाङाव जेबो बुस्थुआखौनो मोनफेराखैमोन दा मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय माने जों दा जि बुस्थुखौ जों मोनदों जों बेखौ दा खामानियाव बाहायनानै जोंनि ग्रुपखौ जों फेदेरलांनो नाजासिगोन दा जोंनि बिटिआर सरकारखौ जोंनि सार प्रमद बर' सारखौ जों रोजा रोजा धन्यबाद होयो आं लाइमोन ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि जानानै दा जोंना 11 जन आं दानि बिटिआर सरकार श्री प्रमद सारखौ रोजा रोजा जोंनि आर'नाइ सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय जों गोदो 17 बोसोर बिटिआरनि समाव जों जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो जेबो मोनाखैमोन जों नङा जोंनिया माबासो आरो ट्रेक्टर फिसा मोनदों जों बेजोंनो जा थाइसे खामायनो हायो जों फेहेरलांनोसै जोंनि आर'नाइ सेल्फ हेल्प ग्रुपखौ आरो बेबायदिनो सोलिलांबाय थानोसै जों जेरावनो सौफैसिगोन आरो लोगो लोगो हाबाफारियाबो जागायसिगोन बेनि थाखायनो जेरावनो राव थायाब्लानो सिखानाय मानसियाव अर्थात सियाराव जिरायनानै दसे सम बेखौ फैनो थाखाय Langsam so, all of side